हामबाय जत भाषाफोराव नायथांनाय रनो मियानि सालो हवाया जो कौन जो फुको माइके सिरि ताको देवी महारासी त्रिपुरा सानि बाप पांडावो सिन हामथायनि बाप पांडावो महारासी जितु मोबाइल जे बुं त्रिपुरा तो दिल्ली थांनायनि जों बुं याकुं बायनि तो मने जरावो बजकन आसाम बदबु फसुये मेघालय यानि बदर सपाइके बिनि अतिरिक्त सानि इम्युनिटी डाउन मोबाइल बम स्लीपलेस नाइट मोबाइल नांगमनि बारा हिमनि पांडावो बुमियाव कॉन्शियस yes जायते हिल सो सपाइको बो अनकॉन्शियस उये थाङा आबो जागाखौ बमागे जोंखौ इमिडिएटली जों जुगाया फाइना मनो नायनि जों मोरल सपोर्ट मोबाइल बिनि साबनो नायनि जों एनकारेज केनि फाइना डायलॉग फाइना तो सिन ऑनरेबल सब जनरल चेयरमैन सिनि ताकु तसिरामरिया तामसरा सब जनरल चेयरमैन आके सिनि यूथ नि डिस्ट्रिक्ट प्रेसिडेंट ब्रह्मनाम कुपन त्रिपुरा दङ आके सिनि फॉर्मर TWF नि प्रेसिडेंट सिनि मैडम एनी चोराई दङ केस कान सिनि डिस्ट्रिक्ट त्रिपुरा मथानि वाइस प्रेसिडेंट सिनि मामा सुरेंद्र रियां दङ सिनि यूथ नि प्रेसिडेंट दोजेंद्र रियां दङ आबके जों जत तियो मियान सिनि मोने 10 टाउन जों फायरो ताव के प्रेजेंटली जों फेरे दो कि गेस्ट हाउस डॉक्टर नि एडवाइस बायनो 5 days मिनिमम रेस्ट लादि आरो के सीरियसलि बिया पुंग जे इन्फेक्शन उमो अब इन्फेक्शन उनाय हम पारनो निया मेडिकल ट्रीटमेंट लायो मेडिकल एडवाइस बायनो तिनि ताकु डेविड मोरासिंग तिनि बो फेरे कि गेस्ट हाउस बुनो अंडर मेडिकल ऑब्जर्वेशन बुनो तेउ आव पाना बनो सानचुओ बिनि ताव फिजिकली बुं सिसा स्टेबल एम फाया आरो बुं गाहाम के रेस्ट लाया के किसु दिन रेस्ट लाया के बिया कुं बेलेन इन्फेक्शन ये थानाय आव पाना आंखनो पर्सनल बुनो एडवाइस केवो नुजे बुं बिनि स्पिड नो नाये जों कॉन्फिडेंट खेमायो जे बुं 100% 110% सिता को मोरा डेविड मोरासिंग देबियो सकनाय आखनो फर्स्ट बिनि साबनो बुं इम्पोर्टेंस मारिग्रानाय याकुं से जखन हिनाय याकुं से इन्फेक्शन प्ले तो हासिके आबो जागावो डॉक्टर नि एडवाइस नि मुताबिक न बुं अंडर 2 or 3 days बुं रेस्ट मालाना आसुके बुं हिमायनाय बनो डॉक्टर नि एडवाइस के जों बुंनो बनो कोनो मासावो आबो पांडावो आं जतो त्रिपुरा बासिनो बकोनो माक्सायो जों जतो फिजिकली फायना को फायमे आपनो जों मोरल सपोर्ट अबि के जों मॉनिटरी के सामने जे बाय मदर जों सपोर्ट मा खेलायने मामी के ब्राउनी डेली बेसिक नीड्स हो नांनायाबो बि लगे 4-5 जन 6-7 जन लगे तुपाय जाओ के नाय हटार इमरजेंसी मेडिकल नीड्स नांया था बोरे तरे बिसमा को उमयो अब पानो लोकल आबो जों खेनाय के बनो मॉनिटरी सपोर्ट मा खेलायने जे माय मनजरो जतो जुबानाय खागना माय अनुगरनो बकक्स मा जायो प्लस बुंसाम हिम तुमो बइया बि लगे तरे कोइजन हिमो बइया जों लोकल जतो तिप्रासानि बपाना से बुंदा बिकाये तो जति तिप्रासानि बपाना से जिन राइट से बो आंदोलन चले तो के जों लोकल को जानजने लाका जों ऑर्गेनाइज माकेना बकनो जों आं माक्सायो आं पर्सनली जिन इलाका करबो तो मत तो जतो जिन एडिसि आम चायो जों सुरात माकेना जागा जागा सिटी डेमोन्स्ट्रेशन तो जागा जागा जों हंगार रैली खेनाय जागा जागा बो जों हे नांखादिन के जों रोड लोकेफोर माकेना इन फ्यू प्लेसेस आब्रिके जों कंटिन्यूअस जों मूवमेंट के माथानाय बि जिनि ताको डेविड मोरासी निया तो मने जरावो तो बसन आं सानाय जतो लोकरानो जुबा बायदि हेल्थ मा खायलायनाय सपोर्ट मोरल सपोर्ट मारिनाय जेमाय मदरो जों फंडिंग मा खायलायनाय लोकल आंदोलन मा खायनाय बनो जों टुगेदर वी कैन विन व्हाट वी ड्रीम फॉर इट बनो आंखौ माक्सायो जतोना हामना